ब्रेकिं निउस लोगोफोर बिग ब्रेकिं निउस आसामनि गाहाय मन्थ्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सायख'नाय जाबाय। बिग ब्रेकिं निउस जायखौ गोलाव समनिफ्राय नेनानै दंमोन सोर जागोन आसामनि गाहाय मन्थ्रिया गोलाव समनिफ्राय नेनानै दंमोन खोनासंनो होननानै दिनै बेयो फैबाय। नोंथांमोननो आं खोन्थादों बिग ब्रेकिं निउस। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगाङाव कंग्रेस दोलोआव दङमोन। कंग्रेस दोलोखौ गारनानै बिथाङा बिजेपि दोलोआव हाबफैदोंमोन आरो लोगोसे बिथाङा गोलाव सम राजखान्थियाव दङमोन। बे हिसाबै बिथाङा राजखान्थिनि गोबां रोंगौथि दङ। थांनाय इलेक्सन रिजाल्टआवबो बिथाङा गोबां भट मोनदों, गोबां मार्जिननि भट मोननानै बिथाङा देरहासार जादों। जानो हागौ बेफोरबो आसामनि CM जानायनि बिथांखौ क्वालिफाइड खालामदों। एसेनोसै लोगोफोर।